दारकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रौफाथि मायथाइ फोरबो आरो सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ खुंगा 31थि बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो। बे हाबाफारिनि गौमा बाथौ आरज गाबनायखौ दिनै बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। थांनाय सानखालि थान्दैमेलनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ जौगाहोनाय मुलुग दरबाराव गोसारहोनायजों लोगोसे बर'नि राव, थुनलाइ, हारिमु, आसारखान्थि, मावनाय दांनाय, आबाद, सोलोंथाइ गासै आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादों। दिनैबो फुंबिलिनि समनिफ्रायनो बाथौ आरज गाबनायजों लोगोसे बायदि बायदि हाबाफारिजों गाब गोनाङै सोलिगासिनो दारकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रौफाथि मायथाइ फोरबो आरो सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ खुंगा 31थि बोसोरारि जथुम्माया। दिनैनि हाबाफारिया जाबाय मैनिफ्राय जादों हाबाफारिया जिल्लानिया मैया हराव थान्दै मेल जाबाय। बे थान्दै मेलाव जोङो माखासे जोंनि गेजेराव गोथार बाथौ सान आरो फोरबोनि गेजेराव एसे बेले बेजेमोन जों मैया सेफायबाय। बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो एसे गोब्राब मोनदोंमोन। दा मैया जों स्पष्ट खालामबाय। लोगोसे फैबाय थानाय बोसोरफोराव 6 दाननि उन जोङो सावरायमेल फाथिगोन माबा मोनसे मेजर माबाफोरखौ लानानै थांखि लादों। आरो जोंनि जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय जेसेबां गामि आफाद दं, बियाब आफाद दं, बिथांमोनखौ जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय सोलोंथाइ, आबाद, दानाय लुनाय बेफोरनि गासैथिंबो सांग्रां लाबोनो थाखाय जों नाजादों। बेबादिनो जों लाबोबाय थादों आरो इयुनावबो लालांबाय थागोन। आरो दिनै जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथाङा फैगोन। दा बावैसो जोंहा गौमा आरजखौ बेखेवना थांबाय बिस्वजित दैमारि बिथांमोना। दा बिथांमोननि धोरोमारि सुबुरुन, राजखान्थिया जियानो जाथों मानो बिथांमोननि धोरोमारि माबाखौ लानानै जों आवगायलांनो नाजादों। आरो लोगोसे जोङो बुहुमाव जोंनि धोरोमखौ आब्रुथि माबायदि जों गेवलांसार खालामनो हायो बेखौ जों नारा नाजादों। आरो दा दावगाबोदों। बयबो रायजो राजाफ्रा फैसा थाखा फैसा जि हायो होदों, अनसुंथाइ होदों होननानै बेबायदि जों हाबाफारि लाबाय थादों। बेबायदिनो जोङो फैबाय थानाय जिथु दुलाराय बाथौ गौथुम मिरु आफादनि जि बोसोरसालियारि जथुम टार्मिनेटिं सेसन, बेखौबो जोङो सानजा तामुलपुराव खुंनो थाखाय एसे नाजाबाय थादों। बेबायदिनो जोङो लालांबाय थागोन आरो लाबायबो थानो गोनां जादों। मानोना जोंनि गेजेराव धोरोमखौ फोथायनाया दा एसे बांबोगासिनो। जेसेबां बांगोन एसेबां जोंहा मुलाम्फा जागोन धोरोमाव। मानो होनब्ला धोरोमनि गेजेरजों जोङो गावखौ मोनसे गोख्रों जाथि हिसाबै मास्टार रेस हिसाबै जों दानो हागोन। बे जोंनो फोथायनाय। आरो धोरोमा मात्र इसोरखौ सिबिनायल' बिजों नङा। धोरोमजों सासे मानसिया रांखान्थियाव, सोलोंथाइ, खामानि मावनाय, आसार खान्थि जेरावबो दावगालांनो हाथों बेखौ जोङो नाजाबाय थादों। मानो होनब्ला धोरोमखौल' सिबिबाय थाब्ला जाया। धोरोमनि गेजेरजों कर्म, जिथु खामानि मावनाय कालचार, बे कालचारखौबो जों लाखिलांनांगोन। लोगोसे जोंनि दामनाय देनाय, दानाय लुनाय बेफोरखौबो जोङो दुलाराय बुहुमावथ' इतिमध्य गोसारबायानो। आरो बेबायदि गुवारै होबावनो हायो नामा? जोंनि सानजा तामुलपुर जिल्लायाबो दिनै 8टा आन्सलिक दं, 8टा आन्सलिक दं। बे 8टा आन्सलिकआ फ्राय थानसालिफोरखौ लुबाय, खायसेना फ्राय जाबायानो। आरो मोनफ्रोमबो आन्सलिकआ आरम्भ खालामबाय, जागायबाय लुनो थाखाय। गामि गामिथ' लुगासिनो। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। नाथाय गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जोंनि जिल्लाफोरनिख्रुइ गोबां खामानि मावनो दंबावो आं सानदों। मानो होनब्ला एवारनेस, जिथु सांग्रांथि धोरोमनि बेलायाव, बेयो जोंनि गेजेराव एसे आंखाल जाना फैदों नामा, आं बेखौ एसे साननो गोनां जादों। नाथाय जोंनि सानजा तामुलपुर जिल्लायाव दासान्दि बेबादि माबा गैला। जोंनि बियाब गौथुमनि, आन्सलिक गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना हर सान खामानि मावनानै माइनाव आफाद, लाइमोन आफाद, दौरि आफाद लोगो नांनानै जिखिनि खामानि मावबोदों, बे खामानि मावनाय फिथाइखौ जों मोनगासिनो दं।